Meanwhile, Welcome on the back to my road to the YouTube channel. capital, My name is a Dhoniram Russian Narzari. military आसा convoy खालामो गसाइनि estimated to अननायाव be नोंथांमोना far बयबो longer गाहामैनो than दङ first आरो thought. बेबायदिनो गसाया नोंथांमोनखौ गाहामैनो गाहाम Heading एबा towards a मोजाङैनो मोजां city लाखिबाय थाथों। shaken by नोंथांमोनहा this बयबो strike मिन्थिखागौ on a radar रासिया आरो center. इउक्रेनजों दावहा As सोलिगासिनो दङ locals आरो बे dig दावहाया trenches दासिमबो in थाथ'नायनि their जेबो backyard. महर लायाखै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि मैयाहाय इन्डियानि सासे मेडिकेल स्टुडेन्ट नवीन सेकेराप्पा होननाया गावनि जिउखौ खोमानो गोनां जाबाय। बियो मोनसे गलायाव बायदिसिना जाग्रा मुवा बायनो होननानै लाइन जानानै दंमोन। बे समावनो रासियाननि मिलिटारिफोरा गुलि गावफैयो। बेवहायनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जायो। लोगो लोगो भारत सरकारा साफ्रोमबो भारतारिफोरखौ इउक्रेननि केपिटेल किभ होननायखौ नागारनो थाखाय बयखौबो खावलायो। मानो होनोब्ला बेखौ रासियानफोरा कब्जा खालामनो नागिरगासिनो दङ। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जानायनि जाहोना जाबाय रासियाया इउक्रेननि माखासे खामानि मावनायखौ मोजां मोनाखै आरो बे जाहोनाव मोनथाम कन्डिशन लाखिदों आरो बे मोनथाम कन्डिशनखौ इउक्रेना फुलफिल खालामोब्ला रासियाया बे दावहाखौ दोनथ'गोन। बे मोनथाम कन्डिशना जाबाय, गिबियाव दङ इउक्रेना नेट'खौ जइन खालामनो मोना। नैथियाव दङ जिथुनाखि आवगरनो वर्ल्ड वार सेकेन्डनि उनाव जिथुनाखि रासियाया माखासे इउक्रेननि बाहागोफोरखौ कब्जा खालामनानै दंमोन, बैफोरखौ रासियानि बाहागो हिसाबै गनायथि होनाय। गुबुन मोनसेया जाबाय इउक्रेना बे दावहानि थाखाय गावखौ रासियानि खाथियाव सारेन्डार खालामनो नांगौ। इउक्रेनाव 20,000सो भारतारिफोरा दंहैयोमोन। गोबां फरायसाफोरा मेडिकेल फरायनो बेवहाय थाङो। बिथांमोनखौ भारतसिम लाबोफिननो थाखाय भारत सरकारा मिशन गंगा होननाय मोनसे मिशन लन्च खालामो आरो बे मिशननि गेजेरजों बिथांमोनखौ भारतसिम लाबोफिननायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। दासिमहालागै 1,000नि बांसिन सुबुंफोरखौ लाबोफिननो हाबाय, नाथाय गोबां सुबुंफोरा गोबां जायगाफोराव फासिनानै दङ। दासिम इउक्रेननिफ्राय साबैसे भारतारिफोरखौ लाबोनो हादों, बिथांमोनखौ थोंजोङै इउक्रेन हादोरनिफ्राय फ्लाइटआव दैखोनानै लाबोनाय जायाखै। बिथांमोनहा गिबियाव इउक्रेननि सिमायाव थानाय गुबुन हादोरफोर जेरै पलेन्ड, स्ल'भाकिया, हांगारी, रमानिया, मालद'भा बैफोराव थांनानै थाहैनाय एबा इउक्रेनखौ नागारनानै बे कान्ट्रिफोराव थांनानै थाहैनाय बिथांमोनखौसो लाबोनो हादों। बेखायनो गुबुन भारतारिफोरखौबो जायफोर माने इउक्रेननि खना खनला बबेयावबा फासिनानै दङ, बिथांमोनखौबो बे इउक्रेननि खाथि खालाफोराव थानाय हादोराव गोख्रैनो सिमा बारबोनो थाखाय खावलायदों आरो बेनि उननिफ्रायसो बिथांमोनहा फ्लाइटआव गाखोनानै फैनो हागोन। नाथाय जायफोर पलेन्ड, स्ल'भाकिया, हांगारी, रमानिया, मालद'भा बेफोर सिमानि खाथियाव दङमोन, बिथांमोनहासो गोख्रैनो इउक्रेननि सिमा बारनानै फैनो हाबाय। नाथाय गुबुन जायफोर किभ आरो खार्किभ होननाय सिटिफोराव जिथुनाखि नांथानानै दङ, बिथांमोनहा बिसिम सिमा बारबोनो थाखाय गोबां उसुबिदा जानानै दङ। बेखायनो इन्डियान एम्बेसिया रासियान आरो इउक्रेननि एम्बेसिजों सावरायदोंमोन दि दसेनि थाखायब्लाबो जिथुनाखि किभ आरो खार्किभ होननाय बे जायगायाव दावहाखौ दोनथ'यो आरो भारतनि गोबां भारतारिफोरखौ लाबोफिननो हायो। नाथाय बेखौ रासियाया एसे उसुबिदा मोनगोन। मानो होनोब्ला एसे सम मोननाय लोगो लोगो इउक्रेननि मिलिटारिफोरा नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ जमा खालामनो एबा बुथुमनो थाखाय सुबिदा मोनगोन। खौरां बिजोंनि गेजेरजों मिन्थिनाय बायदिब्ला इउक्रेना इउर'पियान इउनियनजों एग्रि खालामबाय। बेखायनो इउर'पियान इउनियना इउक्रेनखौ मदद खालामनो थाखाय गोबां हाथियारफोर आरो हेलमेटफोर दा साप्लाय खालामगासिनो दङ। दिनै बेखिनियाव दोनथ'बाय। आं गोबां एंगार हायै खामानिफोरनि थाखाय आं भिडिअखौ खालामनो हायाखैमोन आरो दाबो बेफोर खामानिया जोबाखै। अब्लाबो गोबावथार जानायलाय आं जेरैखि जाया नाजानायनि गेजेरजों बेखिनि भिडिअखौ दिनै खालामनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।